एक्सपार्ट जाथारबाय नामा सामफ्रामबो हाङै औ बेसे बुरजा हांनो हायोब्रा हायो हानायालाय माबा देवबाराव बांसिन जायो देवबाराव ना 10 केजि 10 केजि गाहाम हायो देवबाराव मोजां 5-6 केजि ना दस्रा दिनाव खोमायालाय जेसे मोनो एसेबां जोबो आरो खोमाना दिमाना बांसिन बर'फ्रा बांसिन जायो औ खुलुमबाय बयखौबो एसे बैराखुन्द बेरायनो फैदों सानसु सांग्रां जोंहा फंबायमोन दङ बिलिग्राम नै आरो सानै फंबाय दंबावो एसे टाइम पास खालामनो बिराद गरमथार माथो खालामनो ओंखायनो एसे गारिजों जोङो बेरायनो फैबाय बैराखुन्दआव उदालगुरिनि फेमास जायगा सान्दुङानो बिराद गोसाथार दासान्दि बिराद गरम अखाबो हाथ'वाखै एसे अमा खोमा जाहैनो नागिरदों अमा खोमा मोनो होनदों नामा मोनो दा सानसु सांग्रां मोनना मोना मोनो नायनोसै मोनोबा जानानै फैनोसै एसे बोथोरा मोजांथार बेरायनो अखा गैयाना सिनारिफोरखौबो मोजाङैनो नुनो हायो ओरै आखिथिं दैफां चमक जंकर भुटान थांबाय ओरैहाय इन्डियानिफ्रायबो गोदान गेट बानायबाय बिथिं सिदा थांथारोबा अरुणाचल जाहैबाय बे दालाङानो बर्डार आसाम भुटान अरुणाचल बाहायनो जंसन जाजोबो गोबांथार मानसिफोर फैनानै बेरायफैयो आजिखालि बैराखुन्दआव बे दालाङानो सिमा दालांनि साहाथिं भुटान जाबाय आरो हरैजाय सानजाथिं अरुणाचल आरो बे दैखौ धनस्रि दै होनो बैराखुन्दनि हाजो खुरखाग्राया बैनो अखा हाबाथाय लेन्डस्लाइड जालाबाय थायो बियो खुरखागासिनो सानसे समाव खुरखा जोबनो हागौ बियो फायरिं रेन्जबो जायो बैहाय एसएसबी फ्रा फायरिं रेन्ज खालामफैयो बे हाजोआव नै गोबांथार सेंग्रा सिख्लाफोर एसएसबी नि केम्प दङ बाहाय माइब्रा केम्पआ बिथिं हाबलांबाय नै माइब्रा केम्प अरुणाचल बर्डारनि गेट दङ बैहाय अरुणाचल बर्डार अमा हांनाया बाहायनो अमा खोमाखौसो जागोनलै जोङो खोमा दंना अमा खोमा हांनाय नै गोबांथार दखान जाबाय दखान लाथ्र'नो हाला बाहाय एक्सपार्ट जाथारबाय नामा सामफ्रामबो हाङै औ बेसे बुरजा हांनो हायोब्रा हायो हानायालाय माबा देवबाराव बांसिन जायो देवबाराव ना 10 केजि 10 केजि गाहाम हायो देवबाराव मोजां 5-6 केजि ना दस्रा दिनाव खोमायालाय जेसे मोनो एसेबां जोबो आरो खोमाना दिमाना बांसिन बर'फ्रा बांसिन जायो औ बेदर हांग्राया सोलायबाय स्पेशलिस्टसिन जाहैदों बियो नायनोसै माबायदि गोथाव मोजां सोलियोना सोलियो आरो दाथ' लकडाउन खायसो ना लकडाउन नङाबाथ' आरो गोबांथार मानसिफ्रा रासिन जाबावगौमोन बेलासियाव जायो बेलासियाव जाखायो दहायनो खोनाखाबाय नोंथांमोनहा सानदेआवबा 10 केजिसिमखौ हायो जाहैदों बारासो हाबावो बारासो जानो लुगैबायलै खदै गबाय
आंग्राजुलिनि जाहैदों बिसोरबो फेमास गामि जाथारबाय आंग्राजुलिया बेथ' अरुणाचलनि सिङावसो दं ना? औ अरुणाचल बे दालां बारनाय लोगो लोगो अरुणाचल बेनिफ्राय माबाफोर लांफैयो नामा? लांनाया बेसेबां लाङो? मासाव 500 मासाव 500 ना? बोसोराव आरो एक्सट्रा 2000 2000 अरुणाचलनि सिङाव थानानै दखान होनायनि थाखाय टेक्स जाहैदों मोजां जोंनि बर' मानसियानो मावनानै जानो हादों जानोसैनो बाहायनो जानोसै बेहाय माबा दा थान्दासो जाहैगोन ना? जानो लुबैबायलै संख्रि होनाय जाथ'वाखै दै गुसु मोनसे लाबो धनश्री रिवर धनश्री दै बियो नै अमा खोमाया ख्राव ख्राव होनलायलायदों बरिया अमा खोमा मोनबावनांगौ आरो अमा सालाया गोथावसिनबाव सावनायाव अमा सालायनो हाया बैराखुन्दुआव अमानि खोमाजों एसे एल'बाय दा जोङो हरिसिंगायाव मोनसे सुइमिं पुल दं जाहैदों बाहाय दुगैहैनोसै दुगैनो मोनगोन ना मोना नायनोसै जोङो दा थांबाय थानोसै